हाय लोगोफोर नै नोमादैया दिनैहाय जानायनि भिडिअ लाबोनो नागिरबाय। दिनैहाय मा जायो नै नायद' सनाफोर अमा बिबु बिथै एवदों गोलाव गोलाव जानो नागिरदों आं नै सनाफोर दा मुगै दे मैथा बाथोन बानलु गोरान थाइनै लाबाय बानलु गोरान थाइनै लाबाय। दाख्लै भिडिअआव नुदोंना नोंसोरो ना सल हमनाय बेखौ रानफुनला खालामनानै सबायजों संबाय। बिदिब्ला नायलांदों दे लोगोफोर सनाफोर बियादैफोर बिनानावफोर नै सुरु खालामसै बिमादैया आक्रमन गोलावखौ जाग्रोनोसै नै। नै बान्दारखौबो आं खेबसेनो गिदिर दोनदों। बान्दारखौ जि गोथाव मोनो आं। बरिया सबाय गिदिर होनोसै मेजेमफ्रा गोथाव जाथारदों सबायाबो ना सल जामुगे दे सनाफोर गोलाव गोलाव जानायखौ। मैथा बाथोन जाबो गोथाव कुकाराव होदोंना गुरै गोथाव जाथारदों। बानलु गोरान न'नि थायनाय वाव गोथावथार। बोथोरा जोंनाव अखा हादों फिसिर फिसिर थान्दा आरो बोथोरा दिनै मोजांथार बेखायनो अमा जानो होननानै लायलायबाय आं।
थान्दाबाथाय अमा जानो लुबैयो। बानलु एवनायखौ मासि गोथाव मोनथाय। सल खर' रानफुनलाजों ना रानफुनलाजों सबायजों गोथाव जाथारो। गोथाव मोनो आं। मैथाया गोखैथार। नै मोनसे दंबावो आंना गोलावा। जाथारनांगौलै गोलाव गोलाव देनां थैबा मोनजानाय नङा। सम थानायाव जाखानांगौ होननायसो। बांगाल सारि होनो लोगोफोर बेखौ सोर सोर मा मा होनोथाय। दालाय बिबुआव बिदिनो माखा माखा थाया। बांगाल सारि होनो जोंहा बेखौ। जोब्बाय लोगोफोर जानाया बिदिब्ला नैबे सल खर'खौ भिडिअ'आव जाला आं हारसिं जानोसै। स्लिम जाजोब्बाय। थ' बिदिब्ला भिडिअ'खौ बेयावनो फोजोबबाय आं। सनाफोर बाय बाय।